माथो बे गोथाव नङा दाउ दाउ जानो ओमफ्राय नैबेखौ बुथारनांसिगोन बेखौ बुथारनोसै दै साला बुथारनोसै दै हाय लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो लोगोसे आंनि दोनस्रिफुंखा इउटुब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। ओमफ्राय दिनै आङो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। दिनै माने आङो नोंथांमोननि कमेन्टनिनो रिप्लाइ भिडिअ बानायनो नागिरदों आरो आङो बे कमेन्टनि रिप्लाइ भिडिअ बानायखांखाबायमोन। गिख्रं होलायलायदो जाहानि माबाया कारेन्टनि बेटारिया बोरैबा कारेन्ट फैबाथाय आवाज होखाङो आरो कारेन्ट थाङोबाबो आवाज होखाङो बायदि गिख्रं होलायलायदो आरो आंखो माबा बै पाइल्स बेरामा आंहाबोथ' बे बेराम जादों होननानै खोन्थादोंमोन। ओमफ्राय हामबाय होननानैबो आं खोन्थादोंमोन। बेयावहाय सानैसो मानसिया सोंहरदोंमोन नालाय आंखौ माबोरै हामनाय अबे डक्टरजों नायजानानै मा मुलि जानानै हामखो खोन्थाहरलाय आब' होननानै बुंदोंमोन। ओमफ्राय आरो बिनिबो खोन्थाहरनायनि रिप्लाइ भिडिअ बानायखाबायमोन आङो बानायनायालाय। ओमफ्राय बे समावहाय आङो मुलिनि नाम खोन्थानो हायाखैमोन माने आङो बावगारबायमोन ना मा मुलि जानानै बबे डक्टरजों नायजानानै हामनाय बेखौ बावगारबायमोन। आंथ' ओरैनो अजाजोंबो नायजादों डक्टरजोंबो नायजादों। आजिखालिनि बेरामफोरा मोनसेल'जों नायजाबा हामखाया नालाय मोननैजोंबो नायजाखानो गोनां जायो। ओमफ्राय मोननैजोंबो नायजानानै हामबायमोन आरो ओमफ्राय दा आं दाखालि मोनसे मिउजिक भिडिअ बानायदों ना गोनो गोथो बे मिउजिक भिडिअ बानायनायाव आंहा बे बेरामा एसे जाखांफिनदोंमोन। बे मिउजिक भिडिअ बानायनायनि सिगाङाव आङो हांसो बेदर जादोंमोन आरो हांसो बेदराथ' बिराद मोजां नङा बेयो फुराना बेरामफोरखौ जाखांहोयो। ओमफ्राय आंबो इखौ जाना लानानैनो जानाय बायदि मोनदों आरो एसे जाबाय थादोंमोन। आं खस्थ' मोनदोंमोन लेट्रिन बिराद टाइट जायोना बिराद ओमफ्राय उदैफोर सायो मायो बिराद खस्थ' मोनदोंमोन आरो ओमफ्राय जल्दि मुलि जाफिनदों आङो। ओमफ्राय बे मुलिखौ जानानै आङो खेबनै जानायावनो बिराद मोजां मोनबाय आरोना एकदम क्लियार बिराद मोजां मोनदों। ओमफ्राय बे मुलिया मा आं नोंथांमोननो एसे खोन्थाहरनो नागिरदों। बै समावबो आङो मुलिनि नाम खोन्थाहरनो हाखायाखैमोन नालाय ओमफ्राय एबार खोन्थाहरनोसै आरो आं जानायखौ सोरबाफोर बेफोरबायदि प्रब्लेमाव गोग्लैनाबो दङ जानो हानाय ना न' लोगोफोर आजिखालिथ' बेफोरो प्रब्लेमा जानाय लोंनायनिफ्रायनो बिराद मानसिनि देहायाव जायो। ओमफ्राय मा मुलि खिन्थाहरनोसै आरो आङो नै बेनो मुलिया असकारिस्टा बायदि बथला एखे खिन्थु बेयाव असकारिस्टा नङा उसिरा सपनो आरो नै उसिरा सप बिराद मोजांसो लोंनोबो बै असुकारिस्टाखौ जेरै दैयावहाय लागायनानै लोङो बेखौबो बेबायदिनो दैयाव सफासे ना सफानै मोनथाय लगायनानै लोंनांगौ आरो प्राइसआबो बारा नङा माबाल'सो 178 माबासो बियो लोगोफोर आयुरवेदिकसो बिराद मोजांसो आरो लोंनो लामा खाथिखायनो गारि खारलांबानो खोनाखायो जारलासो। ओमफ्राय सोरबाफोर बेफोरबायदि प्रब्लेमाव गोग्लैबायदोबा बे मुलिखौ लोंना नाय बिराद मोजां मोनो एकदम साफा मोजां मोनखायो आरो आंथ' खेबनैल'सो लोंनायमोन। ओमफ्राय खेबनैल' लोंनायावनो बिराद मोजां साफा मोनबाय। ओमफ्राय दा आं बेखौ लोंबाय थायाखै खेबनै लोंनायावनो साफा मोजां मोननायखाय दोनथ'बाय आरो नांगौबा उनाव जाखांफिनबा लोंगोन होननानै दोनथ'बाय। ओमफ्रायो बेखौ आङो बहा मोननाय एसे खोन्थानानै होनि बेथ' बै जोंनि रौता टाउना बेयावनो मोनदों आङो बेखौ बेलेगफोरावबो मोननो हागौ बेखौ नामखौ खोन्थानानै मोननो हागौदां आरो बै माबा रौता टाउनावहाय सुनि मन्दिर दंना बे सुनि मन्दिर खाथियावहाय मोनसे आयुरवेदिक मुलि फानग्रा दखान दङ आरो बेयावहाय बे पाइल्सनिल' नङा बिराद पुराना बेराम बायदिसिना बेरामनि मुलि मोनो। माहानिफ्रायबा लाबोनोहाय मुलिफोरखौ बिराद गोजाननिफ्राय बेयाव लगायनासो हरदों आरोना बियो मुलिखौ बियो बिदि बानायखानानै दोना बेयाव माखौबा लगायदेरबावो ओमफ्राय लगायनानै हरो आरो ओमफ्राय सोरबाफोर नांबाय बायगौबा बेफोर मुलिखौ बेयाव थांनानै लायबानो मोनगोन आरो पाइल्सनि होननानै खोन्थाबानो मोनगोन। खिन्थु पाइल्सआ एखे जाजोबा बिराद बेलेग दङ पाइल्सबाबो ओमफ्राय प्रब्लेमखौ खोन्थानानै लानो नांगोन आरो सोरनाबा पाइल्सबाबो
लेट्रिन टाइटल' जायो ओमफ्राय टाइटल' जानानै बिदिनो थैबो गयो नालाय बे माबा बेरामा पाइल्स बेरामा ओमफ्राय थै गवा सोरनाबा सोरनाबा टाइट जाबाबो आरो सोरनाबा लेट्रिन टाइट जायालासिनो थै ओरैनो गलाबायो आरो है बिदिनो बेलेग बेलेग बायदिसिना दंसोयो आरो ना पाइल्सबाबो ओमफ्राय खोन्थाना लाबानो जाबाय आरो प्रब्लेमा मा रोखोमनि होमबानो मुलिखौ हरगोन ओमफ्राय बेलेगफोर आंनि भिडिअखौथ' बेलेग गोजानथिंनि मानसिफोराबो नायो नालाय ओमफ्राय बिथांमोननिथिंबो बेफोरबायदि बेरामा जाबाय बायदिबा ओमफ्राय मुलिफोर नांगौबा नैबे मुलिखौ लोंना नायबानो जाबाय आरो मोजां मोनगोन आरोना नोंथांमोनाबो आं मोजां मोनखानायखायसो खोन्थादों नङाबा आं खोन्थानाय नङामोन आं मोजां मोनैखौलाय मानोथो खोन्थानो न' लोगोफोर मोजां मोननायखौसो खोन्थानांगौ आंना भिडिअ'आथ' बेखिनियानोसै ओमफ्राय दहाय जोंहा माबा हिमानसिजों आङो दसे गेलेबावदोंमोन गेलेनाय मानायफोरखौबो आङो एसे एसे भिडिअ लानानै दोनबाय थायो ओमफ्रायो माबायदि गेलेनाय बेफोरखौबो एसे मेम'रिनि थाखाय होलानानै दोनसै आरोना बेयावनो मोजां मोनो आङो मेम'रिनि थाखाय होना दोननो उनफोराव नायफिननो नांगौ नालाय न'आ लोगोफोर ओरैनोबा मानसिया सानसेयावनो एसे एसे महरा सोलायलाङो खिन्थु जोंसो हमनो हायाना एसे एसेबाबो सोलायलाङो ओमफ्रायो हिमानसिनो माबाबो लाबोदों आरोना जाहा बियो बै माबाफोराव पार्कफोराव थांबाथाय बै माबाया ओरै दिन्दां दिन्दां जाग्राया बेयाव जानो मोनबाथाय एकदम फायनो बायो न'आव बिरादनो फायनो बायो ओमफ्राय दा बिफाया बेनो न'आवनो बायनानै लाबोबाय बेफोरखौबो एसे बहायनो नागिरदों मानसि गैयाव थिखांना नायनो नागिरदों बेफोरखौबो एसे एसे मेम'रिनि थाखाय भिडिअ लानानै दोनजोबदों ओमफ्राय बेयावनो आङो होलांसै जायफोरा आंनि भिडिअ नायनो मोजां मोनो जोबजासिम नायलांदो आरो जायफोरा नायनो मोजां मोना नोंथांमोनाथ' नायनो थिनबाबो नायखानाय नङा नालाय आरो नायाबाबो जेबो नङा नायनो मोजां मोननायखौसो नायखागोन ना न' लोगोफोर मोजां मोनैखौलाय मानोथो नायनो दे दाना मा जागोन खिथा मा जागोन हा पुस्का पुस्का र' एवनि पुस्काया हबे मोनबाय जानसे आरो मा नांगौ आरो मा नांगौ माथो बे गोथाव नङा दाउ जानो ओमफ्राय नैबेखौ बुथारनांसिगोन बेखौ बुथारसै दै साला बुथारसै दै साला थै सिगोन दे बे नै गाबबाय है साला हिमानसिया जागोन बे दाउखौ हिमानसिया जागोन एवनोसै न' मासे हैनो मा एवदों पापर पक'रि सिंग्रा मिस्टिबो बानायदो न' दे होदो दे एरना हो खामगोन ना बियो एरना हो खामथाबबा गोखा जागोन ना दे हिमानसिया लोमजाबाय दै नोंखौ बिजि थुनोसै न' थुगोन रायाव माबा मुलि जासिगोन न' मुलि हट मुलि दौनोसै नोंनो मुलि दौनोसै ना बे खर सानायनि दे ओमफ्राय बियो खिनाय जानायनि दे ओमफ्राय बियो उदै सानायनि दे हा आरो बियो लोमजानायनि दे हान मुलिया हामबायदां उथिदो हामबाय हामाखै बिजि थुनांगौ बिजि आरोबाव दे आखायाव उथिदो दे दाना नैबे बेखौ जालायनोसै हांसोखौ उथिदो है इदिबा गेलेला नों उथियाबा गेलेला गेलेगोन ना गेलेला जानाङा खुगायाव हाबलांगोन होनगोन उथिदो हामबाय लोमजानाया हामबाय लोमजाबावदों मुलि जाबावनो
लोमजामारबायसो नामालै मिथियालाय हेरा नोंनि हाथाया माबा जाबायदां पाना जाबायदां हान हान माहा बहायगोन बे मानसिनि दिन्दां पिट्टां जाग्राखौ माहा बहायगोन बा गोजौथार माथो न' बारन्दाखौनो बारबावगोनसो दां हा जानाय नङा बेयाव बारान्दायाव थोआनो बै मोनसे बारान्दायाव जाया ओइ मोनसेया गोजौना देलाय लांना नायलाय मानो नै हिमानसिया माबायाव पार्कफोराव थांबाथाय बेबायदि दिन्दां पिट्टाङाव गेलेनो मोनबा न'आवनो फैनो नागिरा गाबफ्रावबाय थायो ओमफ्राय मालाय बिफाया न'आवनो बायना लाबोबाय हाय मालायसो मालाय गेलेबाय थानो मोनसिगोनहाय हिमानसियासो न'आव आहाबो उन्दै जानायमोनबा बेबायदि गेलेबाय थानो मोनगौमोन जात जात फकिखायो होनजाया हिमानसि दा आंदो गाखोगोन बेयावहाय नै हिमानसि नोंना गेलेग्राया मोनफैबाय बेलाय बारान्दायावबो जाया बाहेरावबो दोनजाया बाहेराव दोनबाबो हाबो ओइ ओइ नों माबायदि मोनदो गोसोखौ ओइ ओइलाय बे मोनसेयाव जागोनदां बे मोनसेयाव जागोन खिन्थु बेखौ बाहेराव दोनजानाय नङाना रायदोंनि ना बैयो जग्राया हामा जागोन लहानि मोनबानो देन मोजां जागौमोन आरो ओइ नों गोसोखौ माबायदि मोनदो हो माबायदि मोनदो गोसोखौ हा नों गोसोखौ माबायदि मोनदो बेखौ मोननानै माबायदि मोनदो गोसोखौ खिथाना ला खिथाना ला जल्दि खिथाना ला माबायदि मोनदो गोसोखौ खिथाना ला मोजां नंगौना नङा हा बिउटिफुल नंगौना नङा ओइ ओइ टुक्लि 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 सना टुक्लि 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 नै टुक्लि वाव वाव महारानी महाराजानि हिन्जाव महारानी हर आंबो मोनसे जानो जाखान्दाखौसो होबाय नों थेंक इउ नै मालाय हिमानसिया जा मोजां जिरायबाय बेयावहाय बेखौ मोननायनिफ्राय बेनो दा साननैसो रावखौबो नांला बेयावनो सानफ्रोमबो बेबायदि जनानै गेलेबाय थायो बियो मोजांबो मोनो नालाय जोंफोरबो जनानै आरामनो थानो हायो सम सम बे जवाबा ओमफ्राय आरो हिमानसि जदोबाथ' होखाया बियो जोंनो गावहानो आराम बेबायदि जबाय थायो ओमफ्राय आंनाथ' भिडिअ'आ बेखिनियानो ओरैनो मेम'रिनि आन्थाल'खासो आंना भिडिअ'आ जाबजुबनो ओमफ्राय भिडिअ'आबो जोबनायनि लामायाव फैबाय बेखिनि भिडिअ'खौनो सोरबाफोर नायनानै मोजां मोनदोंब्ला भिडिअ'खौ लाइक खालामनानै होब्लानो जाबाय आरो आङो नेक्स्टआव मा हायो गोदान भिडिअ' लाबोनो नाजागोन जायफोरा दिनैनि भिडिअ'खौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय दे लोगोफोर बिदिब्ला एसेनोसै बाय बाय राहाथायखौ नायनो हान हि टुक्रा टुक्रि जाजोब्बाय नोंना हाथाया